मानो बाहायो ना फन स्टार जानायनि सिमांसो नुबाय नामा? बर' मैथा वाटारमेलन जागोन ना जाया रायजो राजा नोंथांमोना वाटारमेलनखौहाय? स' वाटारमेलना जोबोद गरम समावहाय देहाखौ थाजिम लाखिनो थाखाय जोबोद मोजां मोनसे फ्रुट्स आरो फ्रेश मोनजायोब्ला बे जोबोद साबसिन आरो बेबायदिनो वाटारमेलननि आबादखौहाय माने तरबुज होननानै बुङो बेखौ उदालगुरि डिस्ट्रिक्ट जोंनि बिटिसि हालामनिफ्राय गोबां खेथि खालामो आङो निजेनो बेवहाय थांनानै नुहैदों बिथांमोननि वाटारमेलननि बागानफोरखौहाय स' मोजां बेबायदि आबादारि मावनानैबो गोबां रां आरजिनो हायो दा दिनै टपिकआ एसे आलादालाय रायजोफोर आरो नोंथांमोना हयथ' एसे हमदांना मोनबाय दा जोङो रायज्लायनो थांगासिनो दङ जोंहा मान गोनां आं बेखौ खोन्थागोन गेजेरावहाय फरेननि वाटारमेलना जोबोद हासार गोनां आरो लोगोसेनो दैलां बोथोर आरो बयबो फार्स्ट बाइट मोनसे लानो लुबैयो थास' बिबारनि मोदोमफ्रु बारनाय बिबारखौहाय अमा बेदरजों संनानै खनसेब्लाबो बोथिसेब्लाबो जानो लुगैनाया बयबो हास्थायो बेबायदि बोथोरावहाय स' थिग बिदिनो आंबो साननैसो सिगां गोबां नागिरदों अर्डार होलाबायदों अबेहाय मोनगोन अबेहाय मोना माने जियानो दाम जाया मानो मुथासेयावनो आङो पार मुथा 30-40 रुपिसावहाय आङो बेबायदि बायनानै लाबोदों दा दिनैनि टपिकआ एसे आलादालाय बेनि थास' बिबारा सासे व्यक्तिनि नाम दासान्दि गोबां मोनथिखाबाय नोंथांमोना स' लोगोफोर बयखौबो हेल' एसपि ब्लग चेनेलावहाय फिन खनसे बरायनाय थाबाय आरो कंग्रेचुलेसन्स हेल' एसपि ब्लग फेमिलिया दिनैनि समावहाय 10,000 साबस्क्राइबार्स जोङो फेमिलि जाफैबाय स' बिनि थाखाय आङो सिगाङावनो नोंथांमोनखौ गासिबो भिउवार्सफोरखौ रोजा रोजा आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनो सानदों नोंथांमोननि अननायजों अनसायनायजोंसो दिनै जोङो नैबे 10,000 मोनसे बिराद हिउज आंनि थाखाय बिराद हिउज मोनसे फेमिलि जोङो गेदार खालामनो हाबाय बा जोङो जहैनो गोबां आपडेट्सफोरनि गेजेरजों सावरायनायनि गेजेरजों दिनै नैबे प्रजेक्टसिम सफैबाय स' आसा खालामदों बेबायदिनो जोङो उनसिमहालागै थांबाय थागोन आरो मोजां मोजां कन्टेन्ट लानानैहाय नोंथांमोनजोंहाय सावरायनायनि खाबुखौ मोनबाय थागोन होननानै आसा थाबाय स' जागायजेननोसै जोंहा वाटारमेलननिफ्रायहाय आङो एक्चुवेलि बिथांनि बागै माब्लाबाबो बेबायदि बुंनो गोनां जागोन होननानै सानाखैमोन बिथाङानो जाहैबाय जोंहा डक्टर आलफ्रेड बसुमतारी गोबां मोजां मोजां जायगा एक्सप्लर खालामबाय आरो स्टार्टिंनिफ्राय लानानै बिथांनि जोङो साबस्क्राइबारबो बिथांखौ फल'बो खालामो बिथाङा जेब्ला जों नुफेरि जायगाफोरखौहाय एक्सप्लर खालामनानै दिन्थियो जोबोद मोजां नाङो आरो निजेयैनो माने थांनानै एक्सप्लर खालामनाय बायदि मोनसे फिलिंस फैयोमोन जिहेतु जोंहा बेबायदि थांनो हानायनि खाबु गैया स' बिथाङा थाङो जोंनो जायगाफोरखौ दिन्थियो स' जों फिल लायो जे जोंनो बै जायगायावहाय बिथांनि जायगायाव जोंसो माने बे जायगायाव सौहैबाय नामा होननानै सानफ्लांलायलाङो समाव बेबायदि आरो बिथांनि जेब्ला बै स्टार्टिंनिफ्राय लानानै बाइकआवहाय क'क्राझारनि गेजेरजोंहाय बाइकजों सालायलांनानै जायगा दिन्थिनाय बै समनिफ्रायनो आङो बिथांखौहाय एसे माने सानबाय थाखादोंमोन जे बिथाङा मोनसे समावहाय सासे जोबोद मुंदांखा इउटुबार जागोन आरो बिथांनि जितु रायलायनाय स्टाइल बिथांनि जितु जायगाफोरखौहाय फोरमायथिनानै होनाय बेफोरखौ नोजोर होनानैनो बै समाव हमदांना मोन्दोंमोन जे बे सासे जोंनि गेजेरावहाय मुंदांखा इउटुबार जानो हागोन होननानै आरो थिग बेबायदिनो बिथाङा जाबायबो नाथाय जायो गोरोन्थिया बयजोंबो जायो बेबायदिनो माखासे दाबावै जोङो नुगासिनो दं गोबां भाइरेल आरो मोनफ्रोमबो टपिकआवनो बायदिसिना वाटारमेलन हासार गोनां गिदिर गिदिर हासार गोनां फिसा फिसा ड्रेस गाननाय खान्दा खान्दा गाननाय बायदिसिना होननानै बिथाङा एक्सप्लर खालामनायनि गेजेरजोंनो बेबायदि माने थाम्बनेल बा इन्ट्र' भिडिअ'फोरावहाय बेबायदि बुङो स' जन कार्जि आदा बुंनाय बायदिनो आंबो मैया बे भिडिअ'खौ होनो नागिरदोंमोन नाथाय बेनि सिगां बिथाङा अलरेडि हरखाबाय स' हरथ'बायबोमोन आरो आङो एसे लेटलि नुफ्लांदों बेखौहाय आं बुंनो सानबाय थादोंमोन नाथाय बुंनो साहससो जायाखैमोन
दा जोङो एज आ जुनियर माने जों जोबोद उन्दै लेभेलनि मानसि स' जोङो आदाखौहाय बोरै बुंनो स' आं गोबां रेसपेक्ट खालामो बिथांखौ एन्ड इभेन आं सापर्टबो खालामो आरो खालामबायबो थागोन उनसिमहालागै नाथाय आदानि किसुमान कन्टेन्टफोराहाय एक्सप्लर खालामनायाव न' डाउट जोबोद मोजां आरो बाख्नायथावना नाथाय बेनि गेजेरावनो बे बायदिसिना बे खान्दा खुन्दाफोरखौहाय माने समायै बायदि नुदों आरो जोंहा आलफ्रेड आदा बिथांखौ जेब्ला बेफोरबायदि कन्टेन्टखौ लाबोयो आरो बेफोरबायदि बुंनाङि बाथ्राफोरखौ बुंफ्लांनाय गोरोन्थिया बयजोंबो जायो स' सानदों आसा खालामदों फिउचारावहाय बेबायदि कन्टेन्टखौ आरो आदा आलफ्रेड बिथांनि चेनेलावहाय जोङो नुनो मोना होननानै आरो गोबाङानो बेखौ लुबैदों दिनैनि समावहाय बे ब्लेक कब्रानि जिथु मोनसे कन्टेन्ट लाबोदोंमोन न' डाउट बे मोनसे प्रडाक्ट बा एडभार्टाइजमेन्ट खालामनायनि थाखाय प्रसार खालामनायनि थाखाय बेखौ लाबोबाय खनसे खननै नाथाय खनले बारम्बार बे मोनसे टपिकआनो मोनफ्रोमबो बिथिङाव माने ब्लेक कब्रा लाबाय नै सिख्लाफोरा बाबफावजोब्बाय ब्लेक कब्रा लाबासो माने ओरैबायदि जोङो सिख्लाफोरखौ मोननो हायो बायदिसिना बुंनाय बेफोरो माने एसे फेमिलिनि गेजेराव हयथ' खोनासंथावि आरो बयबो नायो न' डाउट इभेन जोंनि फेमिलियाव गासिबो आलफ्रेड आदा नोंथांनि चेनेलखौ नायो इभेन आंनिखौबो नायो स' बेनिखायनो जोङो किसुमान न'खरखौ नोजोर होनांगोन लोगोसेनो न'खरा मोजाङै थायोब्लासो समाज ससाइटिया जोंना एसे मोजां जागोन स' बेबायदि मोनसे इयुननि जेनेरेसनफोरखौहाय जोङो बेबायदि लाइ होबाय थानाया जोंनि जोबोद गोरोन्थि जागोन होननानै आं सानदों स' बेनिखायनो आङो गोबांथार बायदिसिना भाइरेल भिडिअसफोरखौहाय लाबोबाय थानोबो बायो स' बुङा सानब्लाबो बुंनो गोनां थिग बेबायदिनो दा थास' बिबाराबो मोनसे ससियेल मिडियानि मोनफ्रोमबो प्लेटफर्मावहाय नै दा साननैसो गोबां दावराव आरो इभेन भिडिअ भाइरेल जानाय माखासे बे वाट्सापफोरावहाय आरो इन्स्टाफोराव फेसबुकफोरनिया डिलिट जाबाय खिन्थु दा वाट्सापफोरावहाय गोबां बे माने स्प्रेड जालागासिनो दङ दा बेबायदि कापल्सफोरा गाव गावनो निजेनो साबधान जानानै बेफोरबायदि लामाथिंहाय आगान होनांगौ आरो मा दरखार नांगोन नोंथांमोना बेबायदि निजेखौनो माने एक्सप'ज खालामनानै लानो मानो बेफोरबायदि भिडिअफोरखौ बानायो न' डाउट बयबो सेक्स लाइफखौ बयहाबो सेक्स लाइफ थायो खिन्थु बेफोरो माने अपेनलि पाब्लिकनो दिन्थिनाय बुस्थु नङा एक्सप'ज खालामनाय नङा बे नोंथांनि निजेनि आब्रुथि नोंथांनि न'खरनि आब्रुथि नोंनि निजेनि पार्सनेलिटिनि सायावहाय बे माने आसि थुनानै दागो नांनाय बायदि मोनसे जाथाय बेफोरो आरो बेफोरनिफ्राय बारग'नो थाखाय गोबां सम नांगौ हयथ' बेवहाय गोबाङानो गावनि जिउखौ खोमाना लानो गोनांबो जायो समाव आरो बेनिखायनो दा मोनफ्लांग्रायाबो बेबायदिनो उमुगनो हरनोसै बेबायदिनो माने गोसारलांबाय थायो बे मोनसे बेमार सिस्टेम माने बेराम सिस्टेम बियो माने बेनिखायनो फार्स्ट अफ अल जोङो अवेरनेस निजेनि गेजेरावनो लाबोनांगोन आरो कापल्सफोरा निजेनो गाव गावनो जुदि बेफोरबायदि सेक्स लाइफ इन्जय खालामनो सानदोंब्ला बेफोरखौ अपेनलि खालामनाङा आरो केमेराखौ मानो बाहायो ना फन स्टार जानायनि सिमांसो नुबाय नामा बे केमेराखौनो मानो बाहायनो गोनां दरखार नोंथांमोननि गेजेराव पार्सनेल लाइफआव माबा मोनसे दान्थे बिदान्थे जाबाय माबा मोनसे ब्रेकआप सेकआप जाबाय सल्भ खालामलाय खुगा बाथ्राजों सावरायलायनायनि गेजेरजों सल्भ खालामलाय निजेनो निजेखौ एक्सप'ज खालामनानै लायोब्ला भाइरेलाथ' जाखागोन दा थिग बिदिनो दा बे जिथु दागो नांनाय बेखौ बोरैहाय खोमोरगोन दा जोङो बावनानै थाथ'बाय जेनेबा एज आ भिउवार्स जोङो नायनानै साननैसो उनाव बावलांसिगोन नाथाय नोंथांनि बा नोंथांमोननि न'खरनि गेजेरावहाय खाथि खालानि बै नेबार्सफोरा मा सानगोन नोंथाङा बै सनमानखौ मोनफिनगोन नामा स' बिदिनो आं बारा गोबां बुंनो सानाखै नोंथांमोना डक्टर आलफ्रेड आदा बिथांनि फारसे मा साजेसन होनो सानदों आंनि कमेन्ट्सनि गेजेरजों हरनो हागोन आरो बेबायदि थास' बिबारनि बायदिसिना भाइरेल जानाय बेफोरो थारैनो जोंनि समाजाव मोनसे मुगैथाव जाथाय आरो बेफोरखौ नायनानै गुबुना गोबां मिनियो आं अलरेडि गोबांथार भिडिअसफोरावहाय बेनि बागै सावरायबोबाय थागासिनो दङ आरो बे गोदान टपिक नङा जोंनि गेजेरावहाय जोंनि थासारिफोरा माबायदि जागासिनो दङ जों बयबो रोखा नैबेनि फारसे थन्न मोनथिजोबो आरो बेखौ होबथानांगौआ बयबो नाजादोंबो नाजायाखै नङा नाथाय बेखौ जोङो निजे गावखौ हमथानानै लायाब्ला जोङो बेफोरबायदि जाथाय भाइरेल जानाय बायदिसिना खारसन खुरसन बेफोरबायदि
रैखा मोननो हानाय उपायानो जों निजेखौ हमथाना लानांगोन स' बिदिब्ला रायजो राजा नोंथांमोननि बेसेन गोसा समखौ आङो बांद्राय गोबाव लानो सानाखै गासैखौबो दिनै थेंक्सबो बावहरबाय 10K साबस्क्राइबार्सनि थाखाय आरो आंखौ गोबाव समनिफ्राय नोंथांमोना सापर्ट होबाय थानायनि थाखाय अननायनि थाखाय एन्ड इभेन जाय नेगेटिभ कमेन्ट्स खालामग्रा बिथांमोनाबो मस्ट वेलकाम जों सेलिब्रेट खालामफानो हागोन दिनैनि नैबे 10K नि उनावहाय हरनाय भिडिअजों लोगोसे स' बिदिब्ला लोगो मोनसिगोन नोंथांमोनजों आरो इन्टारेस्टिं टपिकफोर लानानै आरो थाबैनो जोङो गुवारै सावरायनो थांगासिनो दङ फैबाय थानाय जितु काउन्सिल इलेक्सन जानो थांगासिनो दं नैबेफोरनि बागै कन्टिनिउसलि जोङो मोनफा मोनफा पइन्ट टु पइन्ट सावरायलांबाय थासिगोन स' बिदिब्ला आंखौ बिदाय होदो दिनैनि नैबे भिडिअनिफ्राय आरो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ बाय बाय